दिल्लीओ आसायो आपनार सावैनो जों दिनै बेलायखानो चिनि कपाल काहाम चिनि बायजाल रोंनकनि नख्लाओ कायसा कतर जुदि सायनायखा सायथांगांखाय चिनि रामचंद्र घाट विधानसभा केंद्र फांथुं ब्लक कमिटी फानांथुं एडिसि एलाकानि फांथुं और कायसा कतर जे भलिबल टूर्नामेंट जेंमानि अब बेलायखानो खातंग थका जों नख्लाओ फायै सिग्लारनो खम खमखाय लुखाय ताव फानो 63 बছরে পরে ফানো सिग्ला हायनो मा तंखौ बड़ी बागै नौने जे तिनि जे और थुमानि नमन नौनि जे फान दफा मुथांजानानै दफा याकुं कासलेवै तंमानि जरावो अमाहाय थायै चिनि सिग्लारो फान रुवै जे आरो जेबाबे थांसा खायै साबो जिदिनाय साबो पाइनाय आबो क कतरिया जत्तनि से क कतरंखा जों जे तिनि और जों थुंलाय मानखा बखा खलगै खा खलगै तंथत खलायै अबसे जत्तनि से क कतर बनि बागै चिनि तिप्रासारनि सिक्लारनि थिनां नंनि यागसे चिनि स्रायरो आयंगुयां थां तमानो कासुय नारनानि मथंनि बिसिंतै आबनंनि यागसे अमाय कायनो बुसकांनि सालो चिनि हास्तेनि जत्त तिप्रासा आमचायो अमाय कायै चिनि सिक्लारनो वेक वेक खाय युग युग खायनाय तब जों खे मरुंग थंरुंग भाइनानि बागै जों जत्तनो आं दिनैनि म हेपी बार्थडे दिनाव बुबाग्रानि बिसिंतै नरनो जत्तनो कबगै आनि किसा कक्सामानि अरनो पाइका जत्तनो हाबाय सिग्लारो आयुग्लबथुं।